खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी फिन आरोबाव बिटिआरआव हानि फोरमानलाइ रानदों। आथिखालाव बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि गोख्रों नोजोर होनायाव सानफानि उनाव मोनफा हानि जेंनाफोरा सुस्रांजागासिनो दं। थिग बेबादिनो दिनैबो चिरां जिल्लानि बिजनीनि सिङाव थानाय 7 नं गोजोनपुरियाव बिटिआरनि इएम धनन्जय बसुमतारीनि नुजाथिनायाव बिजनीनि साहा हाग्रा सेर सेर थानाय ओनसोलनि सुबुंफोरनो 750 नखरनो हानि फोरमानलाइ राननानै होदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि इएम धनन्जय बसुमतारीजों लोगोसे एलएसीनि बारग एमएलए कमल सिंह नार्जारी, बिजनी बाजार कमिटिनि मासिगिरि गणेश्वर गयारी, बिजनी जिल्ला ट्राइबल संघनि आफादगिरि सुक्लेश्वर बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लायो। मख'जाथावदि गोबाव बोसोर हानि फोरमानलाइ गैयालासे संसार जानायाव फिसाफोरनि फरायनाय लिरनाय बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय रायजो राजाफोरा दिनै हानि फोरमानलाइखौ होनायनि थाखाय आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारखौ आरो हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगोसे गथायना होनायनि थाखाय इएम धनन्जय बसुमतारीखौ गोजोननायजों साबायखर बावदों रायजो राजाफोरा। लोगोसे खौरांनि गेजेरजों हानि फोरमानलाइ राननायनि उनाव इएम धनन्जय बसुमतारीया मा फोरमायखो नोंथाङा आबुङै मिथिना लादो। दिनै बिटिआर खुंथाय एबा बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव आरो जोंनि लेन्ड एन्ड रिभिनिउ डिपार्टमेन्टनि इएम मानगोनां रनजित बसुमतारीनि दैदेननायाव दिनै गोबांबार इसि मिटिं जानायनि उनावहाय जों मोनसे इसि मिटिंआव डिसिसन जादोंमोन। जेसेबां माने हा दं बे हाखौ जोङो आयेननि गेजेरजों माने फरेस्ट जुवेलारि एक्टनि गेजेरजों जोङो एफआरसि दानानै हा होनायनि जिथु प्रसेसटा बे गोलाव सम जाबोबाय। नाथाय दिनैहाय नाजायै बिथांमोना दिनैहाय हा मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंबो गोजोनदों। बे हालामनि रायजो राजाखौ आरो बे सुबाइजार कन्स्टिटिउन्सिनियाव आधा आरो मानास सेरफां कन्स्टिटिउन्सिनियाव आधा बे ओनसोलनि रायजो राजाफोरनो जोंनि बिटिआर खुंथाया जे दिनैहाय बिथांमोननो हानि फोरमान बिलाइ राननानै होनो हाबाय बेयाव जोंबो गोजोननाय मोन्दों आरो बे रायजो राजाफ्राबो जोबोद गोजोनदों। दिनैनिफ्रायसो जों बे हानि बिगोमा जाबाय आरो बे हाया आंनि जाबाय बे खोथाखौ दिनै बिथांमोना स्वीकार खालामनो बाध्य जादों। आरो जोङो मानास सेरफां समस्तियाव एकदम एनसि काहितमा दिमाजुलि भादारमारि बे एरियाखौबो जों दा बावैनो जों गोबां माने फ्राय 1000 जन मानसिनो जोङो हानि पाट्टा राननो थांगासिनो दं। थाखाय जों नांथाबनानै दंमोन। नांथाबै जों खस्थ' खालामनानै दिनैसिम माने जाफुंसार होनो हाबाय। दिनैनि दिना जोंनि थाखाय बिराद माने रंजानाय दिन। दा बयबो खुसि मोनदों आंल' नङा। बेवहाय माने सानथ्र'नो हायि माने खुसिया बयनावबो दङ। दा बे खुसिनि गुबै जोंहा प्रमाण पत्र मोननायानो जोंनि माने खुसिनि दिन। दा बेखौनो जोङो हास्थायनानै दंमोन। दा बिनि अनगायै आरो माथो बुंबावनो बेनो आरो सोरनि नाजानायाव खोनायाखै नाजानाया गोबावसै जेनेबा जोङो एफआरसि कमिटि बेवहाय दङ नङा होमबा? एफआरसि कमिटि माखासे दङ। बे माखासे कमिटिया नांथाबबोगासिनो दङ गोबाव समनिफ्रायनो। दिनै फैयै दिनैसिम माने जाफुंफैबाय बेनो धन्यबाद आरोखि। सरकाराबो माने बेवहाय मावफुंदों खामानिखौ जों बेयाव गोजोननाय फैबाय। दानि सरकाराबो मावफुंदों बेखौ जों गोजोननाय फैबाय। बिसोरबो मावाल'सिनो थायाखै बेवहायनो जोंहा गोजोननाय फैबाय। बिराद माबा धन्यबाद बिराद मोजां जोंनि थाखाय दा जुगे जुगे संसार जानायनि थाखाय बे लेखाखौ होनो हाबाय बा मोनबाय जोङो रायजो राजाया बेखौनो जों बिराद धन्यबाद साननानै लाबाय। प्रमद बर' सरकार दैदेननायनि माबायाव जों बेखौनो मोजां होनना सानो आरो। दाथ' जोंनि थाखाय दाबो सापर्ट दङ बे सारजोंनो आगोलनिफ्राय जों बे सारजों सापर्टखा।